31 years 31 बोसोर जाबाय बे कलेजखौ गायसनथारनाया तो बे गायसनजेननायनिफ्राय आं दङ ओमफ्राय आंनो गायसनजेननाय हिसाबै दा जिबादि लेभेलसिम लाबोनो हाबाय बेयाव आं जोबोद गोजोननाय दङ आं बे जुदिव गोबां दुखु खस्थ जाबोदों आं बेफोरखौ माने बावगारजोब्बाय दा गोसोखांनोबो हाला आं बेफोरखौ दा आंनि बे मोजां कलेजनि मोजां महरखौ नुनानै बे गासैखौबो बावगारजोब्बाय ओमफ्राय बेनिखायनो आंनि जिउआव जोबोद गोजोननाय दं बे दानि बे अबस्था मोजां अबस्थाखौ नुनानै सर नोंथाङा गिबि बे कलेजनि फाउन्डार एबा गायसनगिरि गोरान हिसाबै खामानि मावबाय ओनसोलाव माबायदि सोलोंथाइनि बिथिङाव जौगाखांदों होननानै इमप्रुभ जादों होननानै नोंथाङा नोंथांनि जे एक्चुअली नंगौ बे बाथ्राया जे जेब्ला बे कलेजखौ गायसननो हायाखैमोन बे समसिमहालागै बे ओनसोलाव BA फरायनाय BA पास जानानै थानाय मानसिखौ नागिरनानै हयथ' 10 जनसो मोनगौमोन खोमा 10-12 जनसो ओरैबादि मोनसे गोदोसोनाय ओनसोलमोन बे समसिमहालागै नाथाय जेब्लानिफ्राय जोङो 2000 बे समनिफ्राय बेवहाय डिग्रीनि जे परीक्षा जाजेनदों फार्स्ट बेच बे समनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै बहुत हाजार माने स्टुडेन्ट्स बेवहाय ग्रेजुवेट BA पास जानानै ओंखारबाय सोरबाबा MA पास जानानै ओंखारबाय गोबां बेबादि माने बिथिङाव दावगाबाय बेखौ रावबो माने नङा होननानै बुंनो हाया रावबो दिनायख्लायनो हाया दा बे कलेज जाखांनायनि लुखांजानायनि उनाव बे कलेजआ दा बेबादि प्रभिन्सियेलाइज जानायनि उनाव बे जोबोद मोनसे मोजां अबस्थायाव फैबाय जोङो सोलोंथाइनि बेलायाव जोंनि गोबां बे ओनसोलनि भुटानसिम लानानै जेसेबां गामिफोर दं बेवहाय थानाय गासैबो सोलोंसाफ्रा गोरिब थाखोनि बांसिनानो गोरिब थाखोनि गथ'फ्रा माने बेवहाय फरायो आरो सोरबाबा गोनां थाखोनि गथ'फ्राबो फरायो बिसोरो माने सोलोंथायाव जोबोद माने मोजाङै लानो हाबाय आरो सोलोंथायाव दावगाबाय होननानै आं सानो सारा दिनैनि दिनाव साख्रिनि बिथिङाव आलदा मोनबाय दा नोंथाङा थांखांनायनि उनाव बे फरायसालिमाखौ माबायदि जागोन नोंथांनि साननाया मा आसलते आंनि थांखांनायनि उनावबो जिखिनि आं दा लेटेस्ट जे फेसिलिटि आं बानायबाय आरोखि बुंनो थाङोब्ला बे कलेजाव माने डिजिटेलि बहुत एडभान्स जाबाय डिजिटेल क्लासरुम दङ बुरजाथार दङ दा प्राय आंनि लाइब्रेरि बेयो आसामाव मोनथिजानाय मोनसे लाइब्रेरि दै फुल्लि डिजिटेल ओमफ्राय बेयो माने फुल्लि माने वेल इकुइप माने मोनसे डिसिप्लिनजों बानायजानाय मोनसे लाइब्रेरि तो BTC ओनसोलाव दङ आसामनि बे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय गोबां जोंनि अफिसारफ्रा बेखौ बाख्नायो तो बेफोरखौ जों नायनानै आं बेखौनो नुहैजोबबाय आरो बेराफारसे मोनसे लेंगुवेज लेब माने माखासे लेंगुवेजफोर जाय लेंगुवेजफ्रा जोंनि बाहाय जेनेबा गैया जेनेबा जों फरेननि लेंगुवेजफोर माबाफोर जुदि सोलोंनो सोरबा गथ'फ्रा जुदि गोसो दङब्ला जोंहा बेयाव हायो बे फेसिलिटिया दङ दा ओमफ्राय दा माखासे आरोबाव बे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि आन्दाराव दा बावैसो डिजिटेल लिटारेसिनि आन्दाराव मोनसे आरोबाव वेल इकुइप मोनसे कम्पिउटार लेब बानायनाय जाबावबाय बेवहाय जोङो कचिंफोरबो होनाय जागोन बे माने गुबुन बे कलेजनि गथ'फोरल' नङा बे गासै खाथि खाला थानाय जायफ्रा माने बेयाव इन्टारेस्ट माने सोलोंनो थाखाय कम्पिउटार सोलोंनो आरो माबाफोर कचिं लानो जुदि इन्टारेस्ट दंब्ला बेवहाय माने जानाय फैनांगौ मोनसे एनरलमेन्ट होफैनांगौ नाम थिसनफैनांगौ बिनि उनावनो बे गासैबो माने लाफाजोबजानाय जागोन तो बेफोरखौ नायोब्लाथ' उनाव बेखौ कन्टिनिउ खालामबाय थायोब्लानो बे कलेजनि जि जौगाथाय लिटारेरि माने बेवहाय जे डिजिटेलि माने बे कलेजनि जे सोलोंथाइया गोबां गोजौआव आरोबाव दावगालांगोन होननानै आं सानो लास्ट कुइसन जिहेतु बेंटल कलेजआ जोनोम जाखांनाय एबा गायसनजाखांनायनि उनाव बे ओनसोलनि सोलोंथाइनिफ्राय लानानै आबहावा थासारि माबायदि जानाय सोलोंथाइखौ लाफानानै बे ओनसोलाव दा एक्चुअलि ससियेलिबो बहुत दा चेन्जआव फैबाय आंथ' दाहालागै आरो बे खाथि खाला जेसेबां ओनसोलफ्रावहाय बे मा होनो जोंनि दायना दायनिनि जे प्रब्लेम बेखौ कलेजावबो गोबां माने सेमिनारबो फाथिनाय जादों आरो माने माखासे बे गथ'फोरखौ लानानै NSSफोरखौ लानानै जोङो माखासे गामिफ्रावबो जों गिदिंबाय हयथ' गोबावा आरो गोबां गामिफोरनिफ्राय गामि गंसेयाव खमैब्लाबो 10-12 जन माने ग्रेजुवेट ओंखारबाय माने बे कलेजनिफ्राय माने सोलोंथाइ लानानै ओंखारबाय तो बेफोरखौ नायहरनानै हयथ' जोंनि बे गामिफ्राव बे दायना दायनायफोर बादि मोनसे बिराद गिख्रंथाव जे मोनसे जे सिचुवेसन बेबो मोनसे खमबोबाय जोबोद खमबाय फ्राय खोनायाखिसैनो
आंथ' दा खोनाथ'वाखैनो दा बेफोरखौ नायोब्लाथ' जोंना ससाइटियाबो बहुत सोलायनाय फैबाय दावगानायाव फैबाय होननानै आं सानो दा नोंथांनि जिबनाव मोननै मोजां थाखोनि साख्रिफोर फैदों होननानै औ आरो बे कलेजखौ लुफुंनायनि थांखियाव नोंथाङा बेखौ रिजाइन होनानै बे कलेजाव गोसो होनानै जों नोंथांनि स्पिचनिफ्राय औ औ दसे सिगां नोंथाङा बिबुंथि लाखिनायाव मेनसन खालामनाय जाबाय माबादि होनो एसे मोननै मोजां थाखोनि साख्रि औ औ औ औ औ साख्रि एपिएससि एपिएससि आव माने डिस्ट्रिक्ट गेजेटर्स माने रिसार्च अफिसार बे एपइन्टमेन्टखौ आं मोनबायमोन खिन्थु आं थाङाखै मोनसे जाहैबाय आं फिसारियाव मावोमोन माने एसे एक्सटेनसन अफिसार हिसाबै बेखौ कन्टिनिउ खालायाखिसै माने खालि बे कलेजखौ अननानै आरो बे कलेजआ नांथारगौ नालाय एबार नेक्स्ट जार्निनि थाखाय मा सानदों सार सार्भे नेक्स्ट जार्नियाथ' आं ससाइटिनि थाखाय मावगोन आंथ' मेङाखै दाबो ससाइटिनि थाखाय जेराव आं माने साबसिन कम्फर्टेबल मोनो मावनो थाखाय ससाइटिनि हारिनि थाखाय आं बेयाव रेडि